दिनैहाय मुलुगनां आइजो सान बे मुलुगनां आइजो सानाव जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनिफ्राय जोंनि पार्टीनिफ्राय मुलुगनाङैनो जेसेबां आइजोफोर दं बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जे आइजो माहारि बा बिमा माहारि बिथांमोननोबो आङो जोंनि हानजानिफ्राय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। जाहाथे जोङो बड'लेण्ड ओनसोलाव आइजोफोरनो समान मोनथाय होनो हायो, बिथांमोननि जौगानाय लाबोनो हायो, बिथांमोननि जिउआव जाहाथे गोजोन सुखि लाबोनो हायो आरो बिथांमोना जाहाथे मोनसे भायलेन्स फ्रि जिउ खांनो हायो। बिनि थाखायनो जों दिनै गासैबो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोर लोगोसे हौवाफ्राबो ज' जानानै गसाइगाव ओनसोलनि नैबे गान्धी मैदानावहाय जोङो मोनसे हाबाफारि लादों, गिदिरथार मोनसे हाबाफारि लादों। दिनै जोंनि फुंनि हाबाफारि फिरफिला दैखोनाय आरो गोजोननि थाखाय फारेव बिरहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा जोङो गसाइगाव टाउनाव मोनसे हान्जा सुरनाय जों लादों। लोगोसेयै जोङो 11 बाजिनाय लोगो लोगोनो मोनसे गेवलां मेल लादों आरो सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय जोंहा बाव रंजानाय बाजानाय हाबाफारि, मोसानाय आरो मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय बेबायदि हाबाफारि जोंहा दङ। जाहाथे दिनै जों सानसेनि हाबाफारि लानानै आइजोफोरनि जौगानाय, आइजोफोरनि मोनथाय, आइजोफोरनि सुखु गोजोननि थाखाय जोङो बेयाव हाबाफारि लादों आरो इयुनावबो जोंनि हान्जाया UPPL हान्जाया आइजोफोरनि मोनथाय, आइजोफोरनि जौगानाय आरो आइजोफोरनि गासिबो अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो हाबा मावलांबाय थागोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, UPPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।